दाउदै रुदों नै माबा मोनसे एसे फिसा माबा एवनो नागिरदां बेखायनो दाउदैखौ माखासे रुनानै लाग्रोनोसै। दाउदैया मोनबाय दा बेखौ खांसै। दाना बेखौ जिरनोसै। जा गुदुंलै आदै। बेखौ मा नारें जुमब्रा जागोन नामा? दा जाजायालै नारें जुमब्रायानो रानजोबदों। औ संबाय दा एवग्रोनोसै र' आं माबा मोनसे। एसे आलादा टाइपनि जानांगौलै मालाबा मालाबा। जल्दी कर जल्दी कर जल्दी कर। ये नमक नहीं चलेगा। रुको। हम खपाई होगा रे। रो। कैसा खाना होगा रे? Tapi sesuatu itu yang namanya. Sesuatu itu. Aku hainan doनथ'बाय दसे। हानानै लागोन। हाजोब्बायसो। ए बे माबा गबाङा। मोनसेखौनो बेखौ नों जादो दा। और डाला तेल, आधा लीटर तेल खत्म कर दिया देखो। नमक कमेना बांद्राय गोबाव जादों बाजार स्नेक्सि संख्रिया बारा दाम गैयालै होजायो। थावखौसो बांद्राय होबाय दाम गोसा बांद्राय बुरजा जायो। थाव नङाबानो थावाबा मोनसे जिनिसा खालि बेसेबां होनांगौथाय दा नांगौना एसेयावनो नाङो ओइ बाजारनिसो ना बारा नांनो नागिरा। जल्दी कर ये डाला प्याज और मिर्ची Kamera dia. Bisa kok. बाबरे तेल खत्म कर दिया रे। कैसा आमिर बनेगा रे तू? रेस्टोरेंट हुआ पैसा करना नहीं चाहिए। और नमक डालो। नमक तो दाम कम है डालो। बाले कितनी बार दिया रे? आधा लीटर तेल खत्म। देखो फ्राई हो गया। आलदा बिदिनो संनानै जानांगौ बाल मालाबा फ्राई हो गया। आंलाय फिसालानो संना होननानै दा अंडा फ्राई। बाबु नै नोंनि माबाखौ संबाय आं। आंलाय फिसालानो संना होनो नागिरदों। गोल क्या है? गोल क्या है? दाउदै एवग्रोना लाग्रोबाय बिदि
लससो जासिगोनलै बेखौ जानायालाय थावाना दालि थांबायबा बायनांगोन ना साबसिन आंनि दावदैया हासिगोन जागोन औ नै जाम्बा हिसाबै बुंदों नैबेखौनो जाखानोसै ना अ बैजों एरनोसै ना दंखायनो दावदैया जानोसै आं जानोसै जाबायना आं इसे जागोन ना ओंखायनो बारा गोसो मोनला आं एवनानै जिनिस दोनजाया बेखौनो जाखानोसै नै दानो ओंखाम जाखानोसै ना बेखौ दानो जाग्रोखानोसै ओंखामजों नङा बियो मस्ला होला जेबो होआलां आया मस्ला होबाय होआ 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 ini खोबदो नामा मोनबाय खांसै बार दायनोसै जाबाय संजोब्बाय बन्द' खालामसै आयै हानदो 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 नै रेडि जाबाय जानाया जानायसै दा माबायदि जाखो सोर सोर जाया खिन्थु आं जाग्रोनोसै आं जाग्रोबाय आं जाग्रोबाय माबायदि नै जाग्राफ्रा नै दे माबायदि सना गोथाव जादों ना नों मामिखौनो संनानै जाहोनो रोङा सानो ना नुबाय मामिया माबायदि संनानै जानो रोंगौ नोंलाय माबायदि मोनदों एसे गोथावानो जादों जानायालाय थेंक इउबो होना ओमफ्राय आंखौ आं एसे दांफादों नालाय एसे गोथाव जादों थेंक इउबो होना ओमफ्राय दाङाखै माथो थेंक इउबो होन हा नै थांखावसो होनदों थेंक इउ एबारना नोंसोर माबा जायोना बयलार जायोना नोंसिनि बिदि बयलारजों संना होगोन आं बिदि एवना होगोन आं बयलारजों दे होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअ एसेयावनो जोब्बाय दे गोलोमफ्रुलायलायबाय होमबा जाग्रोनोसै दे लोगोफोर जोङो होमबा दोनथ'नोसै दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दे मालाबा नोंसोरबो बायनानै जानायनाय माबायदि मोनो नों जानायाव जोबगोन आं